आंनि गोदोनि हिनजावखौ सोंहरदों नालाय मेडेला मा मोनदों नै उन्दै समावनो बे बिमाया गालांदों। हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि मावनाय दांनाय जानाय लोंनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय आरो रिकुवेस्ट खालामबाय थाबावो सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय जाहाथे गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम सहैयो ना मा होनो लोगोफोर। दिनै माने फुङावनो खामानिफोरखौथ' दा बुंसै आरोना लोगोफोर जोंनि बिमा माहारिनि खामानिफोरालाय अखानायब्लानो खामानि आरोना फुंनि सोरांनायनिफ्राय मोनाजासे खामानि आरोना दा बुंसै आरोना खामानिफोरखौ माने आरो बुंफ्लाङोबो है माबा थाम्फैयाबो बुंफ्लाङोबो आरोना लोगोफोर माने सम माने बुंनोबो लुगैयो। ओमफ्राय थोरोबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै। ओमफ्राय लोगोफोर नै संनाय खावनायनि लाहार फाहार जालायबाय आरोना सानजौफु जालायबाय। ओमफ्राय बिलाहिजों लकेल बिलाहिमोन बियो लोगोफोर खानानै माने खाटाख'आवसो फोमोन्दोंमोन आरोना बोराया लोगोफोर। ओमफ्राय ओरैबायसा साफा मोन्दो नै जि बरिया थायखादोंमोन आरो। ओमफ्राय खानासो फोमोननांगौ होननायखाय बिबोनाङा माने खोन्थालांनायखाय लोगोफोर खानानैसो फोमोन्दोंमोन आरो बोराया। ओमफ्राय जि मोजां मोनबाय आरोना। ओमफ्राय आङो हाखांनासो नोंथांमोननो देखायबाय आरोना लोगोफोर। सम बिदिनो ब्लगखौनो माने लानो बावगारलाय लाङोहाय लोगोफोर। ओमफ्राय आङो नै हाखांनासो देखायनाय जाबाय। ओमफ्राय नै बिथिंजाय आरो बयलारखौ मोजाङै एवफ्रामना दोनहरबाय आङो। बयलार आलु बिलाहि संगोन आरो दिनैयो माने बिराद गोथाव संगोन। दिनैनि ओंख्रियानो जाहैबाय एकदम फिसालानि फेभरेट आरोना फिसाला गेदेरा बिराद मोजां मोनो आंना बेफोरबायसा बयलार आलु बिलाहि संबाथाय। ओमफ्राय दायो संहोलांबाय थानोसै दायो लोगोफोर मा संबावनाय जायो। ओमफ्राय आरो मोनसेबाव आरोना लोगोफोर आंना बोराया माने लाइ मैगंखौ जाब्बाबो माने अहायानो आरोना। लाइ मैगंखौ मानोबा बिराद मोजां मोनो न'नि लाइ मैगंखौ गुरैदो। बेनिफ्राय बेखौजोंनो माने दाउ बयलारखौबो दरनैसो होनानै एव ओरै होननानै बुंबाय आरोना लोगोफोर बोराया। ओमफ्राय नै दाउ बयलारखौबो माने हाराखौ एसे दरनैसो बासिना दोनदो आरोना सपारि हिसाबै नै लाइ मैगङाव होनोसै आरोना। लाइ मैगंजों दाउ बयलारजों जि बरिया संखानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिलाहिजों आलु ओमफ्राय दाउ बयलारथ' संखाबाय नङा होमबा लोगोफोर। आरो मोनसेबाव संबावनोसै आरोना मोननै मोनथाम आरोना जानायानो जानाय होननाय जानानैसो गारगोन बा जानानैसो थैगोन होननाय बायदि आरोना लोगोफोर। जिउ थासान्दियाव माने जानांगौहाय ना लोगोफोर थैब्लाथाय मोनजालाङाना नुवाखै दानि जुगाव मानसिफोरा बाबेनो माने थैग्रा जालांबाय। दसेनो मानसिनि जिउखौ माने कुनु माने हमनानैनो मोनला आरोना लोगोफोर। दिनै दं गाबोन गैया दानो नुगोन दानो गैया ओरै रखम आरोना। ओमफ्राय बिदिनो दा बुंसै आरोना अखानायबानो माने निउस आरो मा होनो ससियेल मिडियायाव बिदिनो माने थैनाय थांनायनिल' भिडिअ नुसै आरोना। अनजिमा गैया आरोना लोगोफोर। थैनायानो माने गोरलै ओरै होननानै साननासो लानांसिगोन आरोना। दुन्दिया गोथाव खालामाबा खालामलाहाय लोगोफोर। नै दैबानासो जाबाय आंना दिनै ओंख्रिया होनायावनो दैबानासो जालायलांबाय। ओमफ्राय नै दुन्दिया मुथासे फरा होना हरनोसै आरोना। दिनै दुन्दिया गोथाव खालामाबाथाय खालामला होननाय बायदि जाबाय आंना ओंख्रिया। माबोरै एसेबां बुरजा होना हरखो आं एसे जेब लाथाब संनो नागिरदोंमोन लोगोफोर। साननाय मथे माने जाफुङासै आरोना। हरनिबो साननिबो संखानायसो जाहैबाय नै लोगोफोर। ओरैबायसा माने साननायानो जायासै बिराद माने दैबानासो जाबाय। थेवबो एसे फजबबावनांगोन आरोना लोगोफोर रोसिखौ एसे दुन्दिया होनानै दसे माने गोबावै ग्लब गोदौबाय थाथसै आरोना। बारा रानखानाय नंला बियो दैबानाया बानाखा आरोना राननायाव गैला। बेदरखौ दाउमान फिदिंना लाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय माने मैगंखौ होहरनोसै थाब मोनगोन र' लोगोफोर। मैगङा माने गुरै नालाय दसेनो मोननाय मोनो आङो न'निनो लाइ नालाय लोगोफोर। दसेनो रेबे जालाङो आरोना। संनायावनो मोनालाय लाङो लोगोफोर। मोननै मोनथाम बेखौबो सं होनो बोराया। मा खालामनो उपाय गैया हौवाफोरनि गोसोखौ गोजोन होनांसिगोन आरोना मा होनो लोगोफोर। हौवाफोरनि साननायखौल' जाफुंहोनांसिगोन होननायसो जाबाय आरोना। संनो बाबाबोलाय बहाथो खारग'नो। मायो दाउदै आयै सोर हरनाय आयंआ आयै बिमायंआ हांसोनि बिदैखौ दाउदै माबा दैथाम मानि हरबाय गथ'नो। एवनांगौ जे मोननांगौ जागोन नोङो जागोन दे बाबा दे ओंखामखौनो जाथाराखैहाय नोङो गगा मोननायनिफ्रायनो। दाउदैजों जानो हागोन दे आबा दे जागोन बा दाउदैखौ जागोन।
लाइजों दाउ बयलाराबो मोनबाय आरोना लोगोफोर जि बरिया मोनखाबाय आरो आङो दै एसे होनानैसो फोमोनबाय आरो लोगोफोर मानो होनबाथाय दाउ बयलारा मोजाङै माने मोना जानो गिनानै दै एसे होस्रोलायनानैसो फोमोनबावबाय आं नै लोगोफोर जि बरिया जाखाबाय नै लोगोफोर बेफोरबायसा खानानै फोमोनदो आरोना बोराया ओमफ्राय दासो माने आरो माखासे खाना दोनफैबावदो बिदि खानासो माने फोमोननांगौनो आरो बिलाइखौ लोगोफोर ओमफ्राय दहाय आङो गोमोनखौ खावसे लांखाबाय ओमफ्राय नै बेफोरबो कालार लाहांबायानो गिदिर गिदिरा ओइ सिङावबो नै थाइसे कालार लाहांबायनो बेफोरबायसासो माने खानानै फोमोननांलायगौनो आरोना बिलाइखौ आंबो मिथियामोन बिबोनासो खोन्थालांबाय नालाय मिथिबाय ओमफ्राय नै बिदि जिगाब होलायबाय आरोना खाथाख'आवसो दाउ दैनाय बायदि गुदुं जाना थासै ओइ माबा फैनाङाहाय मा फैनाङा गोलैगोनैनो उसुबिदाथार जायगायानो लोगोफोर बेयावनो आङो दासो माने मोनसे भिडिअ नुदों आरो ना खालि जे बुनानै गालांजादोंमोन निजेनि माने गावनि फिसालाजों आरो ना लोगोफोर बड'लेण्ड रक आदाया गावनि जिउ जारिमिननि सोमोन्दै बुहुत माने इउटुबनि गेजेरजों बा फेसबुकनि गेजेरजों खोथागासिनो हिन्जाव गदायखौ बोरै लानाय आरो बोरै मानाय ओमफ्राय दायो आरो फिन खेबसेबाव गावो हिन्जाव गिबिया मानो खारनाय आरो हिन्जाव गिबिया दा दंना गैया बेफोरखौ माने फुल क्लियारिफिकेसन होदो आरो ना ओमफ्राय गावनि फिसाजोनि जिउ जारिमिन फिसाजोफोरा माने मा गेलेयोमोन आरो माबोरै खस्थ' खालामनानै बेफोरबायसा माने बुहुत खोन्था आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आं एसे होना होनसै आंनि गोदोनि हिनजावखौ सोंहरदों नालाय दाबो गारिया हामथ'वाखै गुफुरैनो थाना दङ लोगोफोर आंनि गोदोनि हिनजावखौ सोंहरदों नालाय रायजो नोंथांमोन आं गोदो बहाय थायोमोन आरो बबे जायगानिमोन हिनजावा नोंथांमोननो दिनै आं ख्रा खोन्थाहरनोसैलाय आं महरखौ बोरैबा नुदों ओंखायनो आं एसे ससमा गानसै लोगोफोर नै माबादि नुदों जाबाय एबाराव लोगोफोर दानिया गिबियावनो आङो सनिया सान्दियानि खेलानि बागै खोन्थाग्रोगोन लोगोफोर खेलाया जाहैबाय गेलेदोंमोन जोङो बा गथ' सानैया गेलेदोंमोन सालाखाथियाव नायदो नै बेमोन बे समाव उन्दैमोन उल्था जाखाना माखोथाय सनिया बसुमतारी मा गेलेयोमोन नायद' लोगोफोर नै बेनोमोन आरो उन्दैथारमोन उसुदा उल्था जानो हागौ नै उल्थासो जाबाय नामाथाय लोगोफोर उसु गेलेयोमोन नै आरो बेजों लोगोसे सान्दियानि नै माबायदि उन्दैथारमोन नै दानिया उल्था जानो हागौ लोगोफोर बेलाय आरो बियो नैबे सोरनि सिगनेसारमोन लोगोफोर देरहासारनि सिगनेसारमोन नैबे दानि सालाखाथिनि देरहासारनि सिगनेसारमोन लोगोफोर दा बे जाबाय बेजों लोगोसे बुंहरबाय थायो नङा होमबा लोगोफोर मेडेला मा मोनदों नै बे मा नैबे 14नि मोजां नायना ला उसु बेबो 14नि मेडेल जोबदे लोगोफोर बियो 2014 आरो नैबे 2013नि नैबे 2013नि लोगोफोरनि नै नायद' 2013नि लोगोफोर नैबे नोंथांमोना नायनो हागोन उसु खेलायाव माबायदि मोनदोंमोन नैबे जाहैबाय डिब्रुगड़आव गेलेनानै फैनाय लोगोफोर डिब्रुगड़ स्टेट लेभेलाव गेलेना फैनाय नायदो लोगोफोर डिब्रुगड़ मोजां नाय डिब्रुगड़आव गेलेना फैनाय लोगोफोर नै बेबो आरो बेबो नै मेडेलानो मेडेल लोगोफोर दानिया
जेब्लानाखि सालाकाथियाव गेलेदोंमोन अब्ला नैबे पिक्सारा मा बे पिक्सारा जाहैबाय बिब' बिनानाव बुलायलायनाय बिब' बिनानाव बुलायलायनाय कम्पिटिसनाव बेलाय नायदो लोगोफोर बेखौ बबाय होदोंमोन पेपाराव होदोंमोन लोगोफोर पेपाराव बेखौ सेबखांना लादां बे समाव पेपाराव होदों जोंनिखौनो पेपाराव होदों दै जेब्ला जों सालाकाथियाव गेलेनाय समाव बिब' बिनानाव बुलायलायनाय पेपाराव होदोंमोन बेखौ सेबखांना लादों नैबेनो मास्टारा चिरांनि दानिया नै सार्टिफिकेटआ लोगोफोर नायदो नायनानै लादो उल्थासो जाबाय नै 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 बेनो लोगोफोर आरो दंबावो नै सार्टिफिकेट नै गांसे थांबाय आरो नैबेबो लोगोफोर बे जाहैबाय डिब्रुगड़नि सार्टिफिकेटआ नैबे स्टेट लेभेलाव गेलेनाय लोगोफोर नैबेबो सार्टिफिकेटआव बबाव मा थाजोबखोथाय गांब्रैल' जाबाय सार्टिफिकेटआवनो मेरला दंमोन खम गोबावनि जाबाय ओंखायनो सार्टिफिकेटआनो गैला बेनोमोन लोगोफोर सालाकाथियाव आं जेब्ला आंनि हिन्जावजों ज' थायोमोन एब्ला आं सालाकाथियाव सुपारभाइजारबो मावोमोन NTBCनि सुपारभाइजार मावोमोन आं लोगोफोर नोंथांमोना बिसास खालामा आंनाव आइकार्ड दंमोन अबाव थाखो आन्दायबाय आङो दानिया जों जेब्ला सालाकाथियाव थायोमोन बिदिनो लेखा फरायोमोन गथ'फ्राबो लेखा फरायखांनायनि उनाव लास्टआव मा जादों जेब्लानाखि जोङो उन्दै समावनो बे बिमाया गालांदों बिमाया खारलांदों अब्ला आङो डाइरेक्ट बेंगलराव लानानै फैदों बेंगलर लानानै फैनानै बिनि सिगां बेंगलर फैखांबावबाय आरो बेंगलर फैखांनानै आङो डाइरेक्ट रावबो जेबो जोथोन खालामनो गैयैलाय आङो सानैखौ बेंगलर लानानै फैदों आरो लाखांनायनि उनाव जेरैबो जाथेरिनि दानि हिन्जाव गदायखौ लानानै फैदों आरोखि आं लोगोफोर दानि हिन्जाव गदायखौ लानानै फैदों बेबो उन्दै समावनो लाना फैनाय जादों दा आंनि आगोलनि हिन्जावखौ ज' थानायखौ आं नोंसिनो पिक्सारखौ होगोन माबायदिमोन नैबे साइडआव आंनि दानि हिन्जावा आंखौ माबायदि फुननाय जोथोन लानाय माबा माबि खालामनाय थिगैनो दं फिसालाया माथा मारिलांबाय बाहाय मालिस खालामलांबाय दा बिमाया मालिस खालामनांगौ नङा होमबा बिसिया मालिस खालामनांगौ दा बेखौनो क्लियार होनो नागिरदों दा आरो बेखौबो सोंबावगोन नोंनि बिसिया माहाय थांखो कमेन्टआव बेखौ हरबावखागोन दा आं बेखौनो बुंबावनो सानबाय आंनि बिसिया दा माबायावसो दंहैयो रियेल खोन्थायो आं खिन्थु पान्जाबाव दंहैयो दा आरो बेखौबो सोंबावगोन नों बोरै मिन्थिखो न'खरनि मानसिया खोन्थायो सालाकाथिनि मानसिया खोन्थायो पान्जाबाव दंहैयो होननानै नोंथांमोना क्लियारखौनो मिथिगोन आरो क्लियारखौनो खोन्थागोन आं मालाबाबो थगायलाबाया पान्जाबाव दङ आरो बे हिन्जावा पान्जाबजों हाबा जाबाय आं क्लियार खोन्थाखायो बार कमेन्टआव हरबाय थायो ओंखायनो आङो खोन्थाखानाय जाबाय दा बेहा फिसा हौवा सासे दङनो आं नोंथांमोननो सिगाङावनो आं भिडिअ क्लियार खोन्थालांखाबाय आरो उनाव कमेन्टआव उमुक अननानै बेबायदि दाहरसै न'खरनि खोथाखौ आङो बांद्राय खोन्थानो बायो दा आङो क्लियार खोन्थाजोब्बाय नोंथांमोना गोदान साबसक्राइबार जानो हागौ गोदान साबसक्राइबारहा मिन्थिया दा बेखायनो आङो नैबेखौ रिपिट खालामफिनबाय बे मेडेल मोननाय बबेहाय बुलाया माबायदि कम्पिटिसनाव गेलेयामोन बेखौ आङो क्लियार खोन्थाजोब्बाय दा जोङो माने डाउट थानो नांला लोगोफोर आंबो दा एसे आरामाव फैहांबाय दा भिडिअखौ जोङो सुरु खालामनो हासिगोन जों मोसानायबो खालामसिगोन कमेडि खालामसिगोन शर्ट मुभि खालामसिगोन नोंथांमोना गोसोबायदि नालांनो हासिगोन आंनि थांखिया जाफुंलांनो थांगासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना गोसोबायदि नुलांगोन आंनि थांखिखौ दा आंनि बागै हिन्जावनि बागै गोदोनि हिन्जावनि बागै मिन्थिबाय नङा होमबा नोंथांमोना गोबाङै मिन्थिया जानो हागौ माबायदि
काहानि जाबामोन माबायदि जाथाय जाबामोन दा उन्दै समावनो एसे न'खरनि हिसाबै बयबोथ' मिथिखायो संख्रि बानलुनि थाखाय खारो होननानै दा माबा मोनसे बिबो मिलायलाया जानो हागौ मिलायनायजोंसो खनसे आजिखालिनि मिलायनायजोंसो खोथा जायो हाबा लानाया गोदो जों मिलायलायि ग्रह दानलायलायनाय जानांगौ अब्लासो नोंनि हिनजावजों आंनि हिनजावजों बा माबोरै मिलायलायो दानि बेफोरबायदि खालामनांसिगौ आजिखालिनि दिनाव नङाबा जानला मोनला जाया जेरैहाय फर एग्जाम्पल सोरखौबा जों बिमा बिफाया नोंनि गोसोथोनायखौ मोजां मोनाबो जानो हागौ आं गोसोथोनायखौ आं मोजां मोनो सोरबा बिदिबो थायो थिग बेबायदिनो दानिया ग्रह दानलायनानै लानाया मोजां जायो आरोखि बिनि रासिया मा आंनि रासिया मा मिलायलांगोन ना मिलायलाङा दा बिदिनो गोदोनि जाथायफ्रा बिदिनो जालांदों सोरबा मिलायनाय मिलायै जायो ओंखायनो जा हिनजावजों हौवाजों मिलायलायनानै ग्रह दानलायलायनानै मिलायलायनानै लानायानो जोंनि थाखाय सबसे बेस्ट होननानै आं सानो रायजो राजा नोंथांमोन दा आं बेखौनो बुंनानै बेखिनि बुंनानै आङो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरो बेजों लोगोसे कमेन्टआव हरबाय थानायखौबो आङो सोरबा मोजां हरो सोरबा गाज्रि हरो बेखौ आं जेबो फाजाया